1900 मायथाइसिमाव भारतआव खालिबोल' 100था गान्दाफोरल' बासायना दंसैमोन आरो बिनि हारिया गोमालांनायनि लामायाव फैबायमोन। नाथाय दिनै सोरखारा गोख्रों नियम बानायना गान्दाफोरनि बिबाङा भारतआव 100थानिफ्राय बांनानै 3500फ्रामहालागै जाहैबाय। नाम्बार 2 इंराजियाव हानि बादगार मुंजों मिथिजानाय जुनारखौ बुहुमनि मादाव रावखौबो गिरोङि जुनार होनना मिथिनाय जायो। बियो गावनिख्रुइबो देरसिन आरो गिख्रंथावसिन जुनारफोरजों नांनो माब्लाबाबो गिया। बियो सिंह, मोसा आरो गोलेरफोरजोंबो नांनो माब्लाबाबो फासया। नाम्बार 3 शार्कनि थांना थानाय बैसोआ 20-30 बोसोरनिफ्राय लानानै 150 बोसोरसिम जाहैयो। गेदेर महरनि शार्कआ उन्दै महरनि शार्कनि रुजुनायाव गोलाव समसिम थांना थायो। नाम्बार 4 साइगा एन्टेल'प मुंनि जुनारनि गन्थंआ एसि बायदि खामानि मावो। जुदि बोथोरा गरमबा बियो गावनि गन्थंनि मददजों बारखौ गुसु खालामनानै देहानि सिङाव लाङो आरो जुदि बोथोरा थान्दाबा बारखौ गरम खालामना बियो सिङाव लाङो। बिनि गन्थंनि थाखायनो बियो जेरावबो जायगायावनो सारभाइभ खालामनो हायो। नाम्बार 5 अस्ट्रेलियानि माहारियारि जुनार केंगारुनि बिबाङा अस्ट्रेलियानि थाग्राफोरनि सुबुंफोरनिफ्राय बांसिन। नाम्बार 6 थौले दैयाव थाग्रा नाफोरनिफ्राय गोथौ दैयाव थाग्रा नाफोरनि गोसोआ बांसिन दुब दुब जायो एबा मावो। नाम्बार 7 गिख्रंथाव रासेल भाइपार हारिनि जिबौफोरा दावदैनि अनगा फिसासो जोनोम होयो। नाम्बार 8 अस्ट्रेलियानि माहारियारि जुनारा केंगारु। बिनि जाहोना बेनोदि केंगारुफोरा माब्लाबाबो उनजों थाबायनो हाया जेरै मानसिफोरा उनजों थाबायनो हायो। नाम्बार 9 मावजि आरो सैमाफोरा गोजाननिफ्रायनो फैगोन बारहुंखा एबा बारमोदाइफोरखौ हमदांनो हायो। नाम्बार 10 बुहुमाव बयनिख्रुइबो बांसिन मावजिफोरखौ नर्थ आमेरिका एबा सा आमेरिकायाव फिसिनाय जायो। बेयाव 6 क'रफ्राम सैमाफोरनि रुजुनायाव 7 क'रफ्राम मावजिफोर दं। नाम्बार 11 मुफुरफोरा माब्लाबाबो अस्ट्रेलिया आरो एन्टार्कटिकायाव गैलिया। दानि दिनाव आफ्रिकायावबो मुफुरफोरखौ मोननो थांलिया। नाथाय मुफुरफोरनि बांसिनथार कंकालफोरखौ आफ्रिकायावनो मोननाय जादों। बैज्ञानिकफोराबो दासिमबो मोनथि मोनाखैदि आफ्रिकायाव मुफुरफोरा मानो गैलिया। नाम्बार 12 गरायफोरा खालिबोल' गन्थंजोंल' हां लानो हायो। बेयो मानसिफोर बादि खुगाजों हां लानो हाया। नाम्बार 13 मावजिफोरा 100था रोखोमनि आवाजफोर दिहुननो हायो। नाथाय सैमाफोरा खमावबो 10था रोखोमनि आवाजफोरल' दिहुननो हायो आरो मावजिफोरनि नोंथाङा गिग्रा आवाजआ जाबाय बे। नाम्बार 14 गोसोम मुफुरा 40 किल'मिटार गोजाननिफ्रायनो जायखिजाया गावनि जाग्रा मुवाखौनो मोनामसुरनो हायो। बेनिखायनो अरनबारि बेरायहैब्ला नोंथाङा सांग्रां। नाम्बार 15 अरनबारियाव थाग्रा मुफुरफोरा 30 बोसोरफ्राम थांनानै थायो। फारसेथिं न'आव फिसिजानाय मुफुरफोरा 47 बोसोरहालागै थांनानै थानो हायो। नाम्बार 16 माखासे मुफुरफोरा आथिं थोंनैजोंनो थाबायनो हायो। बेनिखायनो बेखौ गोजाननिफ्राय नुहुरोबा सानगोन दि सोरबा मानसिया गसंनानै दं। नाम्बार 17 अक्ट'पासफोरनियाव 9 खर' मेलेम आरो 3 गोसो थायो। नाथाय मानसिनियाव 1 खर' मेलेम आरो 1 गोसोल'सो थायो। नाम्बार 18 खासेवफोरनि खुगायाव जोंनि बायदि हाथाइफोर थाया। बिनियाव आलादा रोखोमनि गोरा मुवासो थायो जाय खासेवनि जाग्रा आदार सावसोबनायाव मदद होयो। नाम्बार 19 क'आला जायखौ अस्ट्रेलियायाव मोननाय जायो। बेबो मोनसे रोखोमनि मुफुर। बेखौ बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन उन्दुग्रा जुनार होनना हमना लानाय जायो। नाम्बार 20 बेफोरबादि गोबां बाथ्राफोर मोनथिनो मोनगोन जायखौ स्कुलाव माब्लाबाबो फोरोंनाय जाया। अन्नानै साबस्क्राइब खालामनो हागोन ना लोगोफोर? थेंक इउ।